सेकारुआ बमा बानायनायाव 1 नाम्बार अस्टार आङो हिनजाव मानसिखायसो आखाइ होआखै नङाब्लाथ' आं रागा जोंनांगौब्ला बमा मोनसे गारसनना होब्लानो सेस जागौमोन माथो बियो रन्जया गावनि फेसजों बियो रिप्लाइ हरबाय मा फानग्रासो बे गथ'खौ फानग्रासो होननानै बुंबाय आरो ब्लेक कब्रा रायजोफोर ब्लेक कब्रा माने जिबौ नङा होमबा दा ब्लेक कब्रा रन्जया दानि सायाव फंनैसो खोथा बुंनो सानदों आं मानसिया थैयो बाथ्रायाव मैया थैयो आगानाव होननाय मोनसे बाथ्रा दं नङा होमबा बर' रावाव मुलि बेफारि रन्जया दाया हिनजावफोरजों बुजाखांनायनि उनाव मा खोथा बुंखो आरो मानो बिदि बुजालायखो फुल क्लियार खालामना होगासिनो आं बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा बुंदों हिनजाव मानसिखायसो आखाइ होआखै नङाब्लाथ' आं रागा जोंनांगौब्ला बमा थसे गारसनना होयोब्लानो सेस जागौमोन माथो बापरे नायदो माबायदि खोथा माबायदि धमकी सेकारुआ बमा बानायनायाव 1 नाम्बार अस्टारनो बे आरो सनायखौ बाहेराव माबा मोनसे खालामनाय एक्सन लाफिनायनि खोथा बुंदों बमा हिनजाव मानसिखायसो आखाइ होआखै नङाबाथ' आङो रागा जोंनांगौबा बमा मोनसे गारसोना होबानो माथो सेस जाजोबगोन माथो ओमफ्राय आं खारनानै थानो हायोना गोजान जायगायाव थांनानै थानो हायो आं बेबायदिखौ खालामा आरोना आंनि गोसोआव अननाय दं नङाबाथ' नाम्बार 1 आङो सिकारुआ बानायनाय बम बानायनाय नाम्बार 1 मानसि आङो बेखायनो आङो बेफोरबायदिखौ जेबो साना आरोना बेखायनो आङो थारमाने गोसोआ मोजां जानांगौ मानसिनो खुला जानांगौ आरोना आंनो बेखौनो सानो रायजोफोर बेखायनो ससियेल मिडियायाव नोंसोर जा सानो बुंदो आरोना सासे सनाय होननायखौथ' नों मिथिखायो बिराद बे थारमाने ससियेल मिडियानिफ्रायनो बेनि खुगानि थाखाय होखारजादों आरोना बेनि खुगाया थिग नङा होननानै हगारदों बे आंखौ आखाइ बावबाय आरोना बे जोंदा नङा बेखौ सानसे बदला लागोन आरोना सानसे बे अबावबा थाङोबाबो आं बेखौ गारखाया आरोना नोंसोर नायल' ससियेल मिडियायाव सानसे नोंसोर नायदो लोगोफोर दिनै एसे गाबोन एसे बांनायावनो बांद्रायथारबाय आखला गावा आं जेबो दाय मावाखै दायानो गैया बुंमालाय मा जानो नोंथांनि दायखौ रायजो राजाफोरासो बिजिरगासिनो दङ नुगासिनो दङ आरो खुद नों गावनो बुंनानै लादों माथो आंनि भिडिअआव गाज्रिल' कमेन्ट खालामसै रावबो मोजां कमेन्ट खालामला होननानै नोंथाङाथ' एसे जाम्बा नङाना बुरबक नङाना रोंखा राखा मानसि बुजिनो रोंखानाय मानसि एसे ब्रेनखौ फिदिंनानै मोजाङै साननानै नायसं आं मा दाय मावदों आंहा मायाव गोरोन्थि जादों रायजो राजाफोरा अडियेन्सफोरा नायग्राफोरा मानि थाखाय आंखौ गाज्रि कमेन्ट खालामदों एसे साननानै नायसं बुजि मोनगोन निश्चय नोंथाङा माबा मोनसे नङा माबा मोनसे गोरोन्थिखौ मावदों जानांगौ रायजो राजाफोरा नुगासिनो दङ जानांगौ ओंखायनो कमेन्टआव दांनानै होबाय गाज्रि नोंथाङा दिनै बुंगासिनो दङ आंहा जेबोआनो दाय गैया दायखौनो मावाखै होनना नोंथांनि आखल आखुआदि सानफा एफा बांद्रायनि सायाव बांद्रायगासिनो दङ थाल दंना गैया फेसबुक ससियेल मिडियायाव जाबायदि आखल दिन्थिगासिनो बेफोर गासैबो समाजाव एकदमबारे गनायजाथाव नंखाथारा दाखालि बावखुंग्रिनिफ्रायनो नोंथांनि आखलखौ बांद्राय साबजानाय मोनाखै नैबेखौ नाय बे मोनसे मोजां आखलना बावखुंग्रि पाब्लिक प्लेसावनो नों बेफोरबायदि आखल देखायबाय बे लासि सिंनि खोथा गावदां दैमारिया सासे हौवा जानो हागौ हौवाजों हौवाब्लाबो गावदांखौ हौवा बुंनो हायै बायदि जेब्लायबो हौवाब्लाबो बेनि लुकआ हिनजाव बायदि हिनजावनि महर हिनजाव जानानै थायो आरो दिनै बैसागो सोलिगासिनो गावनिबो थोआ मालायनिबो थोआ जौ सेरेब फ्रियाव मोननायखाय मालायनि हिनजावखौबो खुदुमहैनाय मा बेफोर मा सभा बेफोरलाय बैसागो होननानै सोरनिबा हिनजावखौ खुदुमहैनांगौ बेथ' नङा बेहाबो फेमिलि दङ नोंहाबो फेमिलि दङ गथ' गथाय दङ नङा होमबा आरो नै मैयायो उइदाउट पारमिसन सासे सिख्लाखौ भिडिअ बानायनानै हगारना होनानै बैसागो समावनो दोखो फैजालायबाय नोङो हिनजावफोरजों दा बे भिडिअआव गोबां भाइरेल जागासिनो दङ लाजिनाय मोनगोन दा मोनाखै भिडिअ बानायनायनिबो मोनसे सिमा थायो नङा होमबा दा रन्जय ब्रादारा भिडिअ बानायना हगारदोंब्लाबो एसेबां सिरियास मेटार साननाय जानाय नंलामोन मेन खोथाया जादों कमेन्ट रिप्लाइनिफ्राय गावनि फेसजों बे सिख्लाखौ फानग्रासो होननानै रिप्लाइ खालामबाय दा बे कमेन्टखौ सिख्लाया नुबाय लाजिबाय सुइसाइड जानो नागिरबाय बे आरोना खोथाया बेनि थाखाय बुजादों
आरो माखासे मानि बाथ्राफोरखौ सिम्पोल आब' बुङोब्ला गोबां सिनाया जानांगौ गोदोनिफ्रायनो बर' हारिमुआव बिहोमा होबोनाय मुंदांखा महरगिरि सनाय बुङोब्लासो गोबाङा सिनायो दा सनाय आब'आ रन्जय ब्रादार बुजानायनि आन्दोआव थाखोमाना थानाय माखासे मानि बाथ्राफोरखौ बोफ्रुफैदों खोनासंलां आपडेटखौ होनानै आं बयनिसिमबो बैसागुनि आरोबाव खनसे फिन नोंथांमोननो खुलुमनाय जासिहरबावबाय मैयानि जाथाया माने आग्रां बारस' माने बारा बुजियाखै मानसिफ्रा ना माने हुलिस थुलिस जाबाय नालाय बयनिबो आवाजफोरखौ खोनाला दावराव दावसिजों माने आङो मोजाङै खोन्थाजोबनोबो हायाखै हरबो जाबायमोन लोगोसे बयबो बैसागुनि रंजादों बैसागनि एकदम मेन सेकेन्ड टाइम ना आंबो बिराद गोबाव बोसोरसैमोन आरो गामिजों रंजाफानो मोनैया मानो होनोबा आङो गुबुन जायगायाव माने जार्ज जाहैनांगौ बिजिरगिरि महरै थांनांगौ नालाय बिराद गोबाव सम जाबायमोन आङो माने गामिनि मानसिफोरजों बिदि न'खर हाबनानै बैसागु माने सनमान लानो मोनैया बिनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दोंमोन मैयानि समाव आरो गामिनिजों ज' लोगो लानानै माने बैसागु रंजानो थाखाय दा मेन खोथाया जाहैबाय जाय माने गथ'खौ बियो माने रन्जय ब्रह्म होनो आरो जों गामिनिनो बेबो सासे गथ' आङो गथ'खौ सादा सिदा मोजां मोनोमोन खिन्थु बिनि अभारद्राय गाज्रि जाबाय आरो बेना नङैनि कन्टेन्ट जायखौनो माने पारमिसन गैया मा गैया सासे गथ'नि लाइफखौ जानाया मोजां नङाना आङो माने बिराद दुखु मोनदों बे गथ'खौ बिदि खालामनो नाङाना बैसागु जानाय नामैनो माने बिदि भिडिअखौ हगारलाबायनो नाङा बि सासे गथ'निखौ माने पारमिसन लायालासिनो बेथ' आरामसे साइबार क्राइमाव गोलैखायो दा गथ'नि बिमायाबो जोंजोंनो बैसागु जानो ओंखारदोंमोन ओमफ्राय गथ' न'खराव रावबो गैया हिसाबै गथ'आ गावसोरनो माने बे सेंग्राफोर ज' बिसोरो लोगो नांनानै रन्जय मोनाबो बैसागु जानो ओंखारदों नालाय बे गथ'नि न'आव बिसोरो जौ लोंहैदों आरो दा गथ'आ जौखौ लुनानै होदों बिसोरनो बै लुनाय भिडिअखौनो बे रन्जया खेबनानै होबाय होबाय ओमफ्राय गथ'नावबो पारमिसन लायासै बे डाइरेक्ट होबाय गथ'आथ' लाजियो बिदि ससियेल मिडियाआव ओंखारफेरा गथ'आ बिराद मोजां गथ' नवोदयानि सासे छात्र बियो दा डिग्रि फरायगासिनो फंबायाबो मोजां न'खरनि गथ' बिफायाबो JNB आव मावो माने नवोदयाआव आरोखि दा ओमफ्राय बियो मा होनो जौ लुनायखौ होबाय होनानै ओमफ्राय माखासे कमेन्टआव फैबाय देखाय होननानै माने बै एसे सिगां बावखुंग्रियाव गाज्रि भिडिअ भाइराल जादोंना बेना रन्जयना ओमफ्राय बे गथ'खौबो गाज्रि नंनानै बेखौ कमेन्टआव देखाय होनबाय ओमफ्राय देखाय होननायावथ' दे मानसिफ्राथ' जानला मेरला कमेन्ट हरखायो अरजाला बेयो रन्जया गावनि पेजजों बियो रिप्लाइ हरबाय मा फानग्रासो बे गथ'खौ फानग्रासो होननानै बुंबाय आरो दा गथ'आथ' लाजिबाय बेहा मास्टारफोर दं माबा लोगो दिगि दं लाजिबाय गाबबाय आं सुइसाइड जानानै थैनोसै होननानै फन हरबाय जोंनाव बिमा दंखायो नालाय बिमा बिफानाव हरबाय गथ'आ गाबै ओमफ्राय सिरियास जाबाय जोंथ' हुलुस थुलुस फैबाय माने लोगोफोरनाव बै रन्जयनाव फन हरबाय भिडिअखौ मानो बेबायदि होलाबायदों दान डिलेट खालामाखै बे दा गावथ' दा नै 1 घन्टा सिगां बियो भिडिअ बानायनानै होदों डिलेट खालामदों मादों होननानै खिन्थु बै समाव डिलेट खालामाखै बियो रायजोफोरजों जोङो ज' हिनजाव हौवा माने ज' दंलायखाजोबोमोन ना खाथिनो बैसागु जानाय ओमफ्राय लेंहरनानै रायलायलायबाय बियो माबा फैनानै माबा दाउट दंनो गुवाहाटिनि माबाजों दाउट दंनो बिदि होननानै आरो भिडिअखौ डिलेट खालामालासिनो आरो गोदान भिडिअसो बानायनानै फाइनालि जोङो गुवाहाटिनि माखासे माबाफोरजों फानग्राफोरजों ज' लिंक दं होननानैसो आरो होबावबाय बियो भिडिअ होमबा बावथ' जों रागा जोंसिनबायना भिडिअखौ दाननो थिननाया आरो भिडिअसो बानायनानै होदेरबावबाय ओमफ्राय दाना एकदमबारे फैनानै बिदिनो गावहाथ' गुरैयानो गैबावा बे गथ'खौ सन्देह दं गोनांखायसो आं हगारदोंनो ओमफ्राय कमेन्टखौ नोङो सोर लिरा नों मानो बिदि होननानै मोरै प्रुफ मोनालासिनो नों मानो बिदि हगारखो होननानै बुंबाय आरो आङो बुंदों आरो सोंदों ओमफ्राय दाउट दंनो कमेन्टखौबो गाव लिराखैनो गाव लेखाखौनो रोङा बे 6ल' फरायनाय बियो लेखा रोङा कमेन्टआव मा लिरदों बेखौनो गाव लिराखैनो होमबा मा गोसोयै बे फानग्रा होननो हाखो बे मारै सोर लिरनानै होखो बे बुस्थुखौबो खिथानो रोङा गाव सोरबा लिरदों होनलाबाय नङा बियो एथ' भिडिअ होयो बेनाव बे कमेन्टआ गासिबो सोर मानसिया रिप्लाइ माबा लिरनानै होजोबनांगौ जाखो बेनो ना मबाइलखौ सोरबा पेजखौ बेनिखौ सोरबा सानै सालायो नामा बेबायदि जादों दासो आरो आंखौ होनबावबाय बेनो मेन होननानै आंखौ होनदों माबा मा होनो
बिसानिफ्राय होखारजाबायनो आङो जाम्बा खि आंखौ होखारबायानो दे आंहा गोदोनिफ्राय मावबोनाय थानायानो आंनि थाखाय काफि आं ओंखाराबाबो जेबो लस गैया मानो होनबा जों कालचाराव हारिमुखौ मोजां मोननानै जों आगान होबोनायानो दासिम जों 35 बोसोर जाबाय जाम्बा जों बिसानिजों नाम खामायनानै फैखायाखै जोङो हारिमुखौ मोजां मोननानै गोदो जोनोमनिफ्रायनो फैफानाय हिसाबै जोङो थाइसेबो थाखा गैयाबाबो जों गोदोनिफ्रायनो आन्दलननिफ्रायनो जोङो मोसा फैनाय जाबावनो नाम जाखानायखा एक्टिं लाइनाव नाम जायाखैबाबो जों मोसानायाव नाम जाबोखानायखा जों एसेब्लाबो हारिनि थाखाय माबा मोनसे होबोखानायखा जों नोङो बुंबाबो नोंनि खोथाया जेबो रज'आ नोंखौ हिंसा जादोंनो गावखौ एसे डेभेलप जानायखौ थाइफा थाइनै मुलि फाननानै मोननायखौनो नोंखौ हिंसा जानो जोङो नोंखौ मोजांसो मोनदोंमोन जों एसे मानसि जादों होननानै जारला मेला कन्टेन्ट मोनदों होननानै हगारलाबायबा जागोन नामा हो एफआइआर होनो नागिरदों जों दा गामिनि जयै रायजो मोननैजों जों रायज्लायनो नागिरदों दा दुगासो जाबावदों बे जारला मेला कन्टेन्टसो होबावदों बे आंनि पके मा बिनांगौ बियो एकदम आथिं हान्थु खरायनानै मा बिनांगौ बियो बे गथ'नि थाखाय आङो रिप्लाय होनो गोसो गैयामोन माने सासे जाम्बाजों आं नांनो गोसो गैयामोन नाथाय बै सिख्लाखौ साननानैसो आं भिडिअखौ बानायदों दे मानो होनबा गथ'आ बिराद मोजां गथ' दे बियो आरो माखासे कमेन्टआव होनदों मोनथिया गारा फैसानि थाखायलायनो आं होदोंनो फेसबुक थाइसे थाइनैनि थाखाय जाम्बि खि सासे हिनजाव जानानै गासिबो हिनजावा गाज्रि जाजोबाथ' सासे जों बिमा जानानै सासे फिसाखौ प्रटेक्ट खालामनांगौआ जोंनि दायथ' होमबा जों मोनथिखा हसिखा गामिनि गथ' मोजां गथ'खौ जों मानो सापर्ट खालामा जानो जों गाज्रिबा सापर्ट खालामगोन नामा सासे हिनजावा आंनियाव कमेन्टआव बिदि होनहरदों फेसबुकनि थाखायलायनो आं होदोंनो जाय मानसिया फेसबुकजोंनो भाइरेल खालामदों बे गथ'खौ होमबा फेसबुकाव होफिनाबा माथो बेखौ आरामसे माबाबाय थानांगौ नामा बिदि एथ' गाज्रि माबा लानो नाङाथ' साननाय लानो नाङा बिदियावनो गासिबो गाज्रि जाजोब्बाय साफा सानै गाज्रिनि थाखाय माखासे गथ' मोजांखौबो गाज्रि होनफागोन नामा जों